मानसिफोरा बुंग्राफ्राथ' बुंखासिगोनानो बियो बायदिसिनानो बिसोरनिखौसो दामखायोलै होननानै खिन्थु उफाय गैया नै थांलायनोसैलाय लिंहरबाय जेला थांनांगोन उफाय गैया हेलिकप्टारा जोंनि बिटिसिआव बेबाराव गोमफबजोबगोन दै दिनैबो मामाया गसाइगावआव बिरलांदों दिनै आरो मामा उन्दै सासेया सरलपारा टु टिपकाय पर्बतजरा मावलांबाय ओमफ्राय आरो जोंनिया सार प्रमदाबो एसे बिरहोयोब्ला मोजां जागौमोनब्रा फैद' एसे बे जोंना सार प्रमदा बिरहोयोब्ला बिटिसिआ गोमसिनबावगोन आरोबाव गोमहोयोब्ला मोजां जागोन दा एसे गंनैल'सो बिरदों नामा गंथाम बिरोब्ला साबसिन जागौमोन रायजो राजाफ्रा माइ गायखांबायबो माबायबो न'आव थाना गोजौ नायखो दावनिसैल'नो जोंथ' नुखाला बिदि आरोखि थांग्रोनि दे मोनसे मिटिंनो माबा मानसि बेसे जादों सियार खालि खालिसो खेबनो थांगोन थाद'नाय गैयै जोङो निर्बाचननि जिथु प्रसार फोसावदिं मेल बियो जोंना फुरा दमै जागासिनो दङ खारन सर्ट टाइमनि गेजेराव जोङो हास्लाबहैनाय नङा साननानै गोलाव समनिफ्रायनो जों बे फोसावदिं मेलखौ खालामबोदों आरो बेवहाय जों नुनो मोनदों मोनफ्रोमबो फोसावदिं मेलाव गोबां सुबुंनि ज' जानानै जोंखौ मदद होफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बेफोरनिफ्राय आसा खालामनो हायो जोंनि बिपिएफनि थाखाय आरो आं बिजाथि हिसाबै बिपिएफनि बिजाथि हिसाबै आं देरहागोनखौ दिनैनि दिनाव रोखा नुनो मोनबाय जोंनियाथ' 22थाखौ इतिमयदे होखांबाय 22थानि गेजेराव जोंनाव रावनावबो दावराव दावसि नुवाखै आरो जोंनियाव सानै बिजाथि बिदोंमोन जोंखौथ' आखाइ हमलायनाय ज' मिटिं खालामलायनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दं जोंनियाव बिदि गावस्रा गावस्रि गैया नाथाय जोंनि बिरोधि पार्टिया बा इउपिपिएल बिसेसकै बे हानजानिया दिनै बिजाथि फोसावजेननायावनो गावजों गाव एखे पार्टि नागारनाय गावजों गाव दावराव दावसि जानायखौ जों नुदों बेखौ नायोब्ला बिसोरो बे जिखिनि फोसावबाय बावहाय गासिबावबो जेनजोबनाया रोखा जाबाय आरो जों बिपिएफ हानजाया देरहानाया एखे स्पस्ट रोखासिन जानानै फैबाय भटारखौथ' लांफानो हायाखै माथो रायजोफ्रा जोंजोंनो दंजोबो आरो मैया हयथ' बासुगावआव जानायाव नुदों बिसोरनोथ' भट होदोंमोन नाथाय जोंजोंनो दंजोबो माथो बेफोरखौ नायोब्ला आङो सावरायग्रा बिथां इउपिपिएलनि जिनिखि बिजाथि आंनि थाखाय फेक्टर बादि सानाखै नाथाय सत्रखौथ' जों दुरबल सानजाया बे हिसाबै जों गोख्रोङै नाजागोन आरो जोङो देरहाखागोन बे 13 नाम्बाराव बिपिएफआ मोजां प्रश्नखौनो खालामदों बिटिसि बिसायख'थिनि थारिखआ फोसावजायाखै जों सानदों गाबोन समफोरनि गेजेराव फोसावजागोन नाथाय बिनि सिगांनो दिनै बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि जे बिपिएफ राजखान्थि दोलो बियो बोसोरब्रैनिफ्रायनो हारिखौ आरो बे बिटिसि ओनसोलखौ बोरैहाय लाखिनांगौ आरो दोलोखौ बोरै राफोद खालामनांगौ बे हाबाफारिफोरखौ मावबोबाय थानाय जादों जेसेबां समा इलेक्सननि थारिखआ खाथियाव सौफैदों इसेबां माने बिपिएफनि प्रति एखेबारे लोब रायजो राजाखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों आरो आं जे ओनसोलाव थांदों बिसेसकै आङो मार्च दाननिफ्राय चिरां दुवाराव दङमोन जिहेतु बेवहाय खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफखौ नागारनायनिफ्राय गार्जेन गैया जादोंमोन बेहाय थांदों दिनै बे चिरां दुवाराबो जोबोद रोखायै स्रा जाबाय जे बेवहाय बिपिएफआनो देरहागोन आरो बेबायदिनो गोबां समस्ति आङो उदालगुरियाव सिगाङाव थांदोंबाबो नैबे उनाव थाङाखैब्लाबो जेरैबायदि मिडियायाव नुदों आरो जोङो दोलोआव जेरै जगाजग लादों बेवहाय बिपिएफनि प्रति गासिबो थाखोनि रायजो राजाफ्रा गासिबो हारिफ्रा गासिबो धोरोमनि सुबुंफ्रानो बिपिएफखौ अनसायफिननायखौ आं नुनो मोनदों आरो बे रोखा आंथ' माने ओरैबायदि नुदों सोरखौ देरहाया होननो हागोनथाय अननोबो ओंखारलायलाङो बिथांमोना जेरैबायदि कन्ट्रिबिउसन होदों जेरैबायदि मावदों सामफ्रामबो माथो उमुगा जेनेरेल सिटखाय बहाय जेनसिगोनदां जोंना दुरबल जासिगोनदां सानलायलाङो जेरा जेनेरेल सिट बे एसटि रिजार्भ 30थायावथ' कम्पिटिसनानो गैखायानो जाहैबाय खारन बिजेपिखौ गोरा जागोन होननानै सानदोंमोन बिजेपियाबो गोरायै हाबगासिनो दङ बेवहायथ' बिथांमोनहाथ' एसटि रिजार्भ सिटआवथ' बेबायदि गोख्रों सोरबा एसटि केन्डिडेट बर'आनो जाथों गार' राभायानो जाथों सासेबो गोख्रों केन्डिडेटखौ नुयैखाय आं सानदों जेनेरेल सिटफोरखौसो गाग्लोबसिगोन नामा सानदों
माथो जेनेरेल सिटआवबो गासैबो आवग्रिखानाय जोंहाथ' जेनेरेल सिटआव मोनथाम मोनब्रैखौनो डिक्लेयार खालामखांबाय बेवहायथ' माथो गोराथार गासिबो बिदिखौ नायोब्ला आंथ' माने 40तानि गेजेराव आस्लि फिस्लि मोननैसोल' जेनगोन बायदि नुयो आं बोरैबासो खिन्थु रावबो केन्डिडेट बा मोनसेबो ब्लकनि प्राइमारिनि BPF কর্মীরা দুর্বল নয় जोबोद गोख्रों जेरावबो आरो बिराद ইউনিটি খুব সুন্দৰ ধৰণে আমি আজি সরকারত নাই তথাপি আজি যেটো আমি মানে গাঁও অঞ্চলে ভেজ আছে প্রত্যেকটা জাতি জনগোষ্ঠী যেনে সহাৰি পাইছো তাত আমি এখিনি ক'ব পাৰো যে আগন্তুক যেটো সরকার সেপ্টেম্বৰত হ'ব তাত BPF দলে জয় হ'ব বুলি পূৰ্ণ আশাবাদী